गिबिसिनथारावनो सोरजिगिरि बिफा इसोरखौ हाजासे हामबाय होनो आरो हामबाय होनो नोंथांमोन साफ्रामखौबो इसोरनि बोसोनखौ खोनासंनायनि थाखाय इसोरा साफ्रामनोबो बोर होथों। फै दायो बोसोननि फारसे थांनि। आं बोसोनखौ फरायनो लादों जेरमियानि लिरनाय चैप्टार 9 वर्स 24। बेयाव बुंदों जाहैबाय, सोरबाया गोग्गा खालामब्ला बे बिसयाव गोग्गा खालामथों जाया आंखौ मिथिबाय आरो सिनायबाय। आङो फोरबु जाया पृथिबिखौ अनखांनानै न्याय आरो धोरोमखौ मावो, मानोना बे बिसयफोरखौ आङो हामजायो। बेनो फोरबुनि होननाय। दिनै ख्रिस्टियान सेंग्रा सिख्लाफोरखौ मानो सैथाना बोखानानै लांनो हादों? मानो खावनानै लांनो हादों? मानो बुरखायनानै लांनो हादों? मानोना बुजियाखै फोरबुनि अननायखौ, मिथिदोंल' फोरबु जिसुखौ। गलि न'आव जोनोम जादों, खालबारि क्रुसाव थैदों, सानथामनि उनाव सिखांफिनदों। नाथाय बुजिदों नामा बिनि सैनांनायखौ? बेदि नोंनि फापनि थाखाय बेसे बुजादों? बुजिदों नामा बिनि दुखु? दिनै जायनि जाहोनाव बुंदों नों बे बिसयावसो गोग्गा खालाम, जेराव नों बे फोरबुखौ मिथिबाय आरो सिनायबाय। नों सैनांगौआव जिसुआ सैनांबाय, नोंनि फापनि गिलिर बिबानखौ बिबानबाय, गोथार खालामबाय नोंनि गाज्रि जिउखौ खालबारियाव बोहैहोनाय गोथार थैजों। बुजिदों ने दिनै बेबादि अननायखौ? फोरबुनि अननायखौ बुजियोमोनबा मानो नों सैथानजों बोखानानै लांजाखो? फोरबुनि अननायखौ बुजियोमोनबा मानो नों सैथानजों बुरखायजाखो? फोरबुनि अननायखौ बुजियोमोनबा फोरबुखौ मिथियै बुजियै मानसिजों नों बोरै थांनो हाखो? फोरबुनि अननायखौ बुजियोमोनबा संसारजों नों बोरै बिसिगि खानो हाखो? बे फोरबु जिसुआदि नोंखौ बेसे अनो दिनै नों बुजियाखै। दिनै नोंखौ सोखानो थाखायनो गाव बुजाबाय, साबुतजों साजाय होजाबाय, गाहाम जाबाय नोंनि बे फापनि बेराम। गोदान जिउ मोनबाय नों गोथै जिउआव। बिनि बुजानाय गारायफोरजों, बिनि दोजानाय सुजानाय गारायफोरजों बासायबाय दिनै नोंखौ फोरबु जिसुनि बे सैनांनाया। दिनै नोंखौ फोजौनो थाखाय गाव जेबो गैयै लांथिया जाबाय। नोंखौ फापनिफ्राय सख'नो थाखाय गावनि गोथार थैनि बेसेन होबाय, गावनि जिउखौ दान होबाय। बुजिदों ने बेनि अननाय? फाफिब्लाबो अनबाय फोरबु जिसुआ। दिनै नों बेनि गोजानाव मोनबाबो गावनि खाथि खालामबाय। दिनै जि फापनि थाखाय फोरबु जिसुआ बे बुहुमाव फैनांदों, जि फापनि थाखाय सैनांदों, बे फापखौनो जों गले गले मावबाय थानो नागिरो आरो मावबायबो थायो। गोसोआ नोंनि खनले खनले निमाहा मोनबोलाबो अन्थाइ बिखा। दिनै बे दाया नोंनि आरो आंनिसोमोन, बे दाया जिसुनि नङामोन। दिनै बे दाय गैयिनाव नों गावनि दायखौ नागिर।